नों आरो धुमकिनि साबा इन परिचय साला नेनि परिचय आंनो मानो खयो आंनो मानो खयो आंनो मानो खयो आंनो मानो खयो কি খবর কিরণ বাবু আরে হ্যাঁ আরে तामो नों आं इमिग्रेसन खायनाय खाया आं जेखाव नोंया नोङो तामो बानिनि ताम खबर आं सामनो साबा ननो सायानाब्लाय अंस त्रिपुरा नों एमबिसि हियापा नानि ताम तामुंबा नों अंस त्रिपुरानि बागै ताम खाबा नों ताम खति खलायजा नाकि निनि नुखौ हरजा नाकि निनि बुहिनो सिलाजा आंकि ननो साहाजा कल खायो नाकि अरे नों अब ता खादि जों माइ जागोरा दिखलाय नों अथ नों मिडिया खलायया अरे नों माइ जाखाखै आंखै नों ताम माइसे दोन साखाबा ताम नाइदि निजिनि त्रिपुरा थागो बेसि बाराबारि माने हामो अरे ताम बाराबारि काबा नों खोनादि आं आनि मिडिया खोनादि अब देखार बिसे आनि प्रोग्रामो सब न्यूज खायनाय खाया निनि तामबा निनि तामो फायदा आरो थादि नों आनि मिडिया आं त्रिपुरा बिपद खलायनाय खलाया आं बिपद खलायथों खलायाथ नों सानायलाय साबो आनि मिडिया ना आं बुजगौ न्यूज बिदिखे खायानि नों तो जागा खायसना फन दुस दिखायाब्ला ताम मिडिया बो नों तामो नों साबो नोंखै साबो नोंखै साबो नों साबो हेलौ तामो आं साबो नों आनो सिनिया हायदे आं साबो नोंखै आनो सिनिया दिबा आं तामखा अरे आं ननो सागो निनि ताम मिडिया निनि मिडिया देबो हिं सोंखाता नोंखै ताम आनो नों साबो हिं सोंनाय साबबा नोंसि नानो सोंगो नों आनो सिनिया आनो कल खायनाब्लासा अरे ननो सिनि कल खाय नों सागो नोंखै तामबो नों साबोनि सिंसा आनो अरे नों बनो सानायलाय साबो हिंता निनि चेनेलनि मालिक अब दे अरे सिंबो चिनि मिडियानि सिनिबो कायसा ग्रुप दङ जों जेखुनु काहाम हामि जों खालायो अ जागाव खोनादि आनि लगे आंगो खोनादि पर्यन्त नों साबो हिं सोंबा बो आनि लगे थांगे निनि ताम खतियोंबा आं अ जागाव सामनि आसाया आं सानानि आं ननो बुजगाखै नों सारमानानो जे अ जागाव जे नों जदि बिल्डिं खोनागारि बिल्डिं जदि डेमेज नुबो दङ सोंनायले नोंखे तामबासो असस्त साया खोनागारि जे बिल्डिं डेमेज नुबो दङ गा नों खैताम बागै जागाव इमिग्रेसन दिखाय सकाबा आंके नों आनो फोन खायमानो दारा माहाय आखै सिके नों तामनि नायासिनि उद्बोधन खालाय नों 100 बार आनो सोंमाननि मिडिया जे गणतन्त्र चतुर्थ स्तम्भ हिसाबै नों आनो सोंमानो आं ताम बागै सोंनानै बटांगि निउज ब जागाव अरे उद्बोधन खाय दं साका आनो रिंखा आं तो चेक खायजा उद्बोधन खाय बिल्डिं नैनि काखा नुखा आं साका आंके निनि ताम थांबा र दसाले किरण अरे मिडिया मा सालायो মিডিয়া চালাयो नों हंस त्रिपुरा বিপদ পড়লে তুমি নি বাঁচা তুমি आं तो अकोंनो सायाको आं तो अकोंनो सायाको नआबो प्रमाण फुंदि आन खरां दिबोय अच्छा ताम प्रमाण खालामनाय बां तो मुंसा खालामिया नों आनो सिनि आपानो मानो आं तो ननो सिनियो सिका नोंसे आनो सिनिया सिकां अरे नों आनो सिनि आं मानो बस काव करे कोनो दुख करे आनी हे नों आनी बिरुदे ताम खलायनाय खलायदि कोनो प्रॉब्लम बिरुदे करे आं आनी मीडिया ना आं बुजगो सो मीडिया डिस्काउंट को साव नंगो जागा थायै सुनो दुम मीडिया ना दुम किरनाय साबा नों अरे ननो दुम किरनानि साबा नों आरो दुम किरनाय साबा आं साबा नोंआसो सोंजानाय दरकार निन परिचय सागादे आनो हा निन परिचय साला निनि परिचय आंनो मानो खयो निन एमडीसी